हेल' लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेनि थाखाय बर' होग्रोनाय जाबाय दा जों मोनसे कभार भिडिअ बानायनो आखायाव लादों आरोना थ' बिथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबायल' थादो आरोना थ' दिनै भिडिअआ बेसेबां स्टार्ट जासिगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुथा थुनानै होदो आरोना लोगोफोर थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन नायलांबाय थादो मोसादो दे बुफिनले नैबावसो नैबिनियाव दे नों रेकर्ड खालामदों जाबाय एसे आंना बिसका ओइ लोगोफोर मोनसे लाखांबाय लानाया दा जों सालबारथिं थांगासिनो नायलांबाय था बिथांमोनहा आय नै हाथुराया थांगासिनो जों थांगासिनो माइबारि लोगोफोर बिराद मेंबाय ओंखाम उखैबाय दाबो ओंखाम मोनजायाखै ब्र' जोंथिं दंफैयो नाथाय ओंखाम मोनजायाखै दाबो ओंखाम होआखै आं क्लिपआ फुल जाबासो ओंखाम मोनजागोन आरोना जोबबासो क्लिप जोंना बे शुटिंआ जोबबासो ओंखाम होगोन आं बिसोरनो नङाबा होनाय नङा नायनो हागोन शुटिं दा मोनबाय आरोना सालबारियाव फैदों जों सालबारियाव दा जों लासिगोन शटखौ बिथांमोनहा नायदो आरोना एसे दे खारबो रिमि गावदेखौ खेबनाय जाया ओरै खालांथार सुनसुनखौ बारलां ब्रेक गैयै खारना सौदावला हैदोसै खाथियाव थां नों ओइ लोगोफोर बे मन्दिराव लागासिनो जोंनि गामिनि गारजा मन्दिराव बिथांमोनहा नायलांबाय था आरोना ओंखाम उखैनाया जाला नैबे गोदान बानायदों आरोना नैबे मन्दिरनि थाग्रा ओमफ्राय नैबे शुटिं मन्दिर आरोना नायनो हागोन आरो एसे देखायनो नाजानोसै बिथांमोनहा नायलांबाय था आरोना नाय लोगोफोर नाय देखायनो सानदों आं नैबे मन्दिर मोननै ओमफ्राय नैबावबो दं नै नायनो हागोन नैबे मोननै लोगोफोर नैबे बाख्रि आरोना बाख्रि नैबे मोनसे नै नायनो हागोन नैबे बाख्रि नैबे खिथु बिनि बे बाथौआ नै बोरै बाथौ लोगोफोर नैबे मामोनथाय आं बावबाय नैबे सातफाय लोगोफोर बिदा फंबाय सातजन नैबे सातथा नैबेबो दं आरोना लोगोफोर नैबे मोनसे आरोना गान्जा फाग्ला नैबे नै गणेश बाबा दं लोगोफोर नैबे गणेशआ सोलायबाय नैबे ओमफ्राय नैबे न' गोदान आरोना न' गोदान बानायदों देग्लाय हा खोगासिनो ओइयावबो गान खोनागासिनो नै गानखौ ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर लोगोफोर जों दा नेक्स्ट शुटखौ लासिगोन आरोना नायलांबाय थादो बिथांमोनहा सोन दे लोगोफोर ओंखाम उखैबाय नै ब्र'आ थफि गोजा दा बाव जाबाय आरोना दा नेक्स्ट लकेसनाव थांसिगोन आरोना नै सासेया दङ होसोलायदों थ' बिथांमोनहा नायलांबाय था नैबे बिनानाव सुप्रिया सालबारियाव लाबोदोंमोन लोगोफोर नै सालबारिखौ नायनो हागोन बिराद गिदिर सालबारिया बिथांमोनहा नायलांबाय था लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिराद खस्थ' खालामगासिनो बिथांमोनहा सापर्ट खालामाबा मारै जानांगौब्रा लोगोफोर बिथांमोनहा सापर्ट खालामबासो जोंनाबो एसे आवगायनो हागोन ना बर'खौ सापर्ट खालामनांगौब्रा लोगोफोर जै बर' हारिनिखौ मानदो होनो नोंसोरलाय
ल' खालामनाया आसला होथारदों फाग्ला नै मन्दिर मोनबाय थांनाय दा ओरै थांनाय दै आरोना माइबारियाव लागोन नेक्स्ट लकेसना माइबारियाव लागोन लोगोफोर माइबारियाव नायलांबाय था आरोना दा नै दं जोंना ब्र'आबो नै ब्लग लागासिनो सबसे गोजा जाजों हायेनब्रा ब्र' दे हाय दे आंनियावबो नुदो खेबसे हाय लोगोफोर हाय दा नै जों ओंखारलांफिननो नागिरबाय ओमफ्राय नैबेलाय माबा देखायनो सानदों आं लोगोफोर नोंसिनो नैबे मन्दिरनि दैखर आरोना बे बाहाय दै लोङो खावनानै मन्दिर ना नै मन्दिरा ओरै लकेसना मन्दिरा नै बिलाय खिथुआवनो गामिनि गारजा आरोना आथार गारजा दा नेक्स्ट लकेसनाव थांसै बिथांमोनहा नायलांबाय थादो आरोना आथार'था दङ आंबो जा मोजां नै आं ओंखारबोबाय हाजोनि ओंखारबोबाय हाजोनिफ्राय ओंखारबोबाय हाजोमालि बे सालबा ayo nice oh bro गोजौना मिनिट deh लोगोफोर बिराद सान्दुं नै मानसिफ्रा एसे बुरजा जाबाय लाजिदों खेबसे गोजा लाजिदों बे आरो माबा आरोना अंगनबादिनि दै लोंग्रा बिराद मेंबाय दा साइकेलाव दसे दंथ'यो आरोना लोगोफोर बिराद मा नांगौ केस होयो रे देरखौ Nah, logofor situ dong lain akan nah yang mana nih nain bah yang mana lajding saja yang nih bro next location apa sanggup next location jauhnya jangan nah lambai dah bisa mana sandung gesatar bohai onkam जाहोथ'वाखै आं दाबो न'आव थाङाखै दा जोबबासो जाहोगोन होनखादोंना आं लोगोफोर बेखौ दानो जाहोआ एसे दिनै रसा फोनांनि आं मोनसे देखन wow बेकआप जाथ'बाय लोगोफोर हाफ टाइम जाबाय ओंखाम जाहैग्रोसै जाला जाहोमारनांसिगोन ब्र'नो नै लोगोफोर जाला ओंखाम उखैनाया जाला नै लावहाबजोब्बाय ओंखाम जाहोसिगोन खावसेल' जादों आरोना लोगोफोर गाज्रि दा मोनफैना ओंखाम उखैनाया जाला नुवाखै नों गोजा जागानानै ओंखाम मोनजासिगोन हाथायानो लोमनाया हाथायानो लोमा बास गैया नोंसोर बिदि थाना दा ओंखाम जानानै लाग्रोसै लोगोफोर बिनि उनाव लोगो मोनफिनगोन बिदिनो खालाम 1 2 3 नै जोंना बसा खेबगासिनो गिदिंदो गिदिं मबाइला बोखो जाबाय दे ना दे स्टार्ट रिमि दे बोरो फैदो थाबैबो
गिदिंदो एबार गिदिंदो गिदिंदो थाबायबाय थार गिदिं गिदिं गिदिं